हेलौ लोगोफोर आंनि बे दैमारि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। जोंनि आमराखना गुदि फरायसालियावहाय दिनै मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। 2020 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानसिम आजिरा मोननाय फोरोंगिरि आरो टेटनि फोरोंगिरिफोरखौ बरायनाय जागोन आरो जोंनि गामियाव। ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। दा मिटिंआवहा बारा थानो मोननाय नङा, थेवब्लाबो दा दसे थांना फैनोसै। जोंना खेराइनि दुर्गा फुजानि प्रेक्टिस जागोन जोंनिया दा दिनै देवबार दिनैनिफ्राय लागोन आरो दसे थांनानै प्रेक्टिसाव थांलायगोन। जादो र' मुंखौ आं मोजां मोनो। इन्थु फन खालामबाय थायो माबा रायलायबाबो हाया जां। करे बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया। बेयावनो जागोन मिटिंआ, बरायनाय हाबाफारिया जोबोद बायसोबाय। फाइलै माथो मैगं थिलियानिया जोंनि आमराखना LP स्कुलनि मैगं थिलिबो दोङो। मैना फैयाखै न'? मैनाया फैयाखै? जोंनि आमराखना LP स्कुला ओंखाम संनायाव नङा साफा मार लोगोसे नानि नाम iya ini महर गोसा समायना सिख्ला नोङो सोर बानायनाय? नोंसोर बानायद' कालार गैला दख' सिगां गरम बन्द जोंखौ बानायनो होसोयोमोन। सल'आ खिना दोननाय दंजोबो बिथिंबो बिथिंबो। आसाम दरं भारत दङ आरो भारत। महिलाफोरा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगुरु तपन नार्जारि सार बिथाङा लोगोसे होगोनलै र' भेदभाव दियाय अनारेबल सार भुमिधर बर' बिथां, respected
जोंनि टिचार्स नोंथांमोन जोंनि गथ'नि प्रेक्टिसाव थांलायनोसै आं दा फायलायबाय आरो जि लामा हामाथि फायनो गोनां जाबाय जोङो पुलिसफोर दंमोन ओमफ्राय गिनानै फैबाय आरो जों लाइसेन्स गैयाना मुंख्लं गार्डेन खाथियाव जायो जोंनिया प्रेक्टिसा नैबे रुमाव लायो जों प्रेक्टिस खेराइ प्रेक्टिसखौ मोसाग्राफोरा फायजोबाखै जोंनिया आरो दंबावो सानैसो मोसाग्राफोरा Korean 1 2 सोरबा सोलोंबा सोलोंना ला मोजां सुनि सामफ्लं नुयो ने जों रेस्टुरेन्ट दिथिं आरो खाथियाव लाना फैलाय सालाय गन फुलायलाय आं दे जाग्रोयो मानो जोंनिया दा प्रेक्टिस जाबावगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर उनाव लोगो मोनफिनगोन ना आसा खालामनाय थाबाय बाय बाय लोगोफोर